हाय गाइस खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै जोंहा खोथिया फोनो नागिरदों, ओमफ्राय बिदिनो खामानि मावगोन आरोना। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनानै होदो। थालिरनि दुनाखंखौबो नै जोंहा जिरनानै लाखांजोबखाबाय, ओमफ्राय रेडि खालामनानै लाखाबाय नैया। ओमफ्राय दा दैखौ सेरनानै होसिगोन आरोना दंखलनिफ्राय। खाथियावनो फोनो नागिरदों आरोना जोंहा खोथियाखौहाय। थालिर दुनाखंनि दै पाइप बानायबाय आरोना, ओरैजाय दंखल सेरनानै लाबोनोसै आरोना। एसे खस्थ' खालामनोसै होननानै दै मटर लायासै आरोना, दंखलनिफ्रायनो सेरनानै हरनोसै होननानै। नायलांफाबाय थादो बिदिब्ला माबायदि मावलांगोन जोङो दायो।